Hey everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय बयखौबो गोसो गोथारै आरो गोसोआव फिन बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। ओमफ्राय दिनैहाय नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लाबोदों। जायफ्रा आंजों इन्स्टायाव कानेक्ट दङ बे बिथांमोना नुखाबाय जानो हागौ। आङो आंनि अन ब्रेन्डनि फ्रेश कालेक्शननि फार्स्ट लन्चखौ खालामखांखाबाय आरो मैया सेकेन्ड कालेक्शनखौ देखायदों आङो। स' इउटुबावहायबो आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों आरो जेनेबा गासिबोथ' इन्स्टाबो नायजोबा नालाय इउटुबावबो बांसिन नायो आरो इन्स्टानिफ्राय इउटुबासो बांसिन सोलियो नङा होमबा। स' आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गासिबो इनफरमेसन फुल डिटेल्सखौ नोंथांमोननो होजोबनो नागिरदों आरो गोबाङानो आंनाव हलसेल हरदों, कुर्तिनि हलसेल हरदों। स' बिदिनि थाखायबो माखासे इनफरमेसन होनो सानदों आङो। ओमफ्राय आङो गाहायावहाय नैबेहाय मोनसे कन्टेक्ट नाम्बार होखादों आङो। जुदि नोंथांमोना माबा मोनसे इनकुवारि खालामनो लुगैदोंबा माबा मोनसे सोंनो लुगैदोंबा निस्सय नैबे नाम्बारावहाय आङोहाय मेसेज खालामनो हागोन, आंनावहाय DM खालामनो हागोन आरोना, DM खालामनानै सोंहरनो हागोन आरोना। ओमफ्राय हलसेलावहायथ' मानसिफोर बुहुत सोंहरदों। ओमफ्राय दा बे बिथांमोननि थाखाय आङो बुंनानै होनोसै हलसेल लांनो हायो, आं हरा नङा, हलसेलखौ हरगोन आङो। नाथाय नोंथांमोननो मा मा कालारखौ नांगौ, मा मा पिसखौ नांगौ आरो खयथा पिस नांगौ बेखौ नोंथांमोना आंनो मोजाङै खिन्थाहरनांगोन। होनबासो आं नोंसिनि माबाखौ अर्डारखौ आं एक्सेप्ट खालामनानै आङो बेखौ प्रिपेयार खालामनो हागोन नालाय ओंखायनो। ओमफ्राय दाथ' आंनो जेनेबा एभेलेबल स्टक बिदि एभेलेबल लिमिटेड माबा गैया आंनावहाय दा। आंबो दा खालामजेननायसो नालाय। स' आंनावहाय बिदिनो थाबाबो 10 पिस ओमफ्राय 9 पिस 8 पिसल'। दा बेखौ आङो फाननो ना आङो हलसेल हरनो जायो नालाय। स' आङो दा बेखौ बुस्थुफोर जगार खालामनो नागिरदों ना। स' बेखायनो आङो जाय बिथांमोना हलसेल बिदोंमोन बे बिथांमोननि थाखाय हरगोन आं हलसेल। आरो लोगोसे नोंथांमोना आंनो फुल डिटेल्सजों माने मा मा पिस नांगौ मा नांगौ बेखौ नोंथांमोना आंनो खिन्थाहरनांगोन आरोना। होनबासो आं नोंथांमोननि माबाखौ अर्डारखौ प्रिपेयार खालामनो हागोन आरोना। स' दा बर्थमान आंनाव एफा बुरजा गैया डेट नोंथांमोननो हलसेल हरनो थाखाय। हलसेलावथ' बुरजासो हरो नालाय, एसेया सोलिया। स' बेखायनो नोंथांमोना आंनो हलसेल लाङोबा निस्सय आङोहाय मेसेज खालाम नङाबा कल खालाम आरोना। अब्ला नोंथांमोननि थाखाय आङो रेडि खालामना दोनजोबगोन आरोना। ओमफ्राय दा आङो आंनि कालेक्शनखौ नोंथांमोननो आङो फारि फारि देखायलांनोसै। ओमफ्राय जायहा आंजों इन्स्टायाव कानेक्ट दङ बे बिथांमोना नुखाबाय जानो हागौ आंनि फार्स्ट कालेक्शनखौ एबा आंनि सेकेन्ड कालेक्शनखौ। दा इउटुबाव दिन्थिनोसै आङो, नोंथांमोना नायनानै खिन्थाहरबानो जाबाय। आरो सोरनोबा नांगौबा नोंथांमोना नैबे नाम्बारावहाय गाहायावहाय नाम्बारावहाय नोंथांमोना आंखौ कल खालामनो हागोन एबा आंनावहाय मेसेज खालामनो हागोन आरो सोंहरनो हागोन आरो प्राइसफोरखौ। ओमफ्राय दा बेहाय टटेल 8टा कालेक्शन दं खोमा। माखासेयाथ' मोननै मोनथामा थांबाय लन्च जायैनि सिगांनो। जायहा फैनो मोन्दों, जायहा नायफैनो मोन्दों बे बिथांमोना लाना थांदों। दा माखासे 8टा कालेक्शन दं आंनावहाय। स' बेखौ नोंथांमोना आं देखायनो आखायाव लादों, नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। कालेक्शनानो जाहैबाय वाइट कालार दे नैबे वाइट कालारावहाय ब्लेक नैबे ब्लेक माबा दं आरो फिसा वाइटबाबो प्लेनबाबो मोजां नङा नालाय ओंखायनो वाइटआवहाय नैबे शिटखौहाय लानानै आं खालामहोनाय जादों आरो। नैबे वाइट आरोना, बे जाहैबाय क्रप निचनि आरो बारा गुसुंबो नङा, मिडियाम क्रप। ओमफ्राय सेकेन्डआवहाय दङ पिच कालारनि। बेखौ नोंथांमोना जिन्सफोरजों गानजागोन आरामनो। नैबेहाय खाग्रासो, बेखौ खाग्रासो बानायदों आङो। बेयो जाहैबाय पिच कालारनि। ओमफ्राय नैबे जाहैबाय बेखौ पिच कालार ना मा होनांगौ, जायखिजाया दा पिच कालार होनबाय आङो। ओमफ्राय लिपस्टिकआ हादोंहाय आंना। ओमफ्राय नैबे जाहैबाय लाइट पिच कालारनि। थान्दा नुयो बे कालारखौ, माहि नुयो, अनजाथावथाव नुयो बे कालारखौ। ओमफ्राय नैबे जाहैबाय ब्लेकआवहाय पिंक कालार वाइट कालारनि बिबार फिसा। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला नैबे नाम्बारावहाय गाहायावहाय नाम्बारावहाय आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन, कन्टेक्ट खालामनानै सोंहरनो हागोन आरो प्राइसफोरखौ। आरो आङो बुंखाना होनि आं बयनिबो थाखाय एफर्डेबल प्राइसआवनो होगोन बे बुस्थुखौ। आरो खायफा जेनेबा कास्टमारफ्रा बेलेग थायोना, सोरबा जेनेबा जोंहाबो जोंनि रेटखौ लाखिनांगौ जायो दे। आं खुला बुंखायो, मानो बुङोब्ला बाहायबो खस्थ' दङ, थांनाय फैनायनि मावनायनि दांनायनि गासिबो खस्थ' दङ। जायहा बिजनेस खालामो बे बिथांमोनहा मिथिखायो जानो हागौ। स' जोङो गासिबो बुस्थुखौ नायनानैसो लायो आरो एफर्डेबल प्राइसआवनो होदों। आन्डार 1000नि आन्डारावनो आं गासिबो बुस्थुखौ होजोबदों। स' सोरबा जेनेबा लानायखौबो ओरैबादि खमायहरो ना, माने जाथावै बुस्थुखौ खमायहरो नोंथांमोना सोरबा आरोना। आं गासिबो बुंजोबाखै।
सोरबा सोरबा माने आइडिया थाया खोमा मेबि बाट जोङो गासिबो गावबागाव हिसाब लानानैसो बुङो नालाय सोरबा सोरबा ओरैबायदि खमायथाबनानै लाग्रा दङ आरोना आङो बयबो नङा आरोना खायफा खायफा दं आरोना बिनि गेजेरावबो बुहुत खस्थ' दं मा खालामनांगौ ओरैनो जाया बुहुत खस्थ' दं जायहा बिजनेस खालामो बे बिथांमोना मिथिखायो जानो हागौ बाट आंनियावहाय 1000नि आन्दारावनो गासिबो जाजोबगोन येल्ल' कालारा मेबि मोनसे ना मोननै थांबाय दे ओमफ्राय नैबिदियाबो थांबाय नैबे लास्ट पिसखौसै बे जिया गैला दे बे जिया बिराद डिमान्ड ओमफ्राय बे जिया आंनाव इमान बिदि एफा बुरजाबो गैयामोन आं बेलेगनिफ्रायसो लायनाय नालाय ओंखायनो बे जिखौ एफा बुरजा मोनबोआखै आं बे सिखौ मोनबोआखै आङो स' बिराद मोजां मोनदों मानसिफ्रा बे कालारखौ बे कालारा आंनावहाय एसेल'मोन नालाय दा जायहा बिग'दों जायहा अर्डार खालामदों बे बिथांमोनहा बे कालारावहाय माखासे डिजाइनबो खालामहोदों बिसोर मोनबोबाय आरोना दा बे कालारा नैबेहाय मोनसेल'सै जायहा नांगौ थाथ' अर्डार खालामनानै जाबाय नैबे जाहैबाय लाइट पिच कालार एखेलाय नैबे जाहैबाय रेड कालार गासिबो नोंथांमोना नांगौबा गासिबो साइजखौ एभेलेबेल मोनजोबगोन दे एक्सेप्ट नैबे गासिबो कालारखौ नोंथांमोना एभेलेबेल मोनजोबगोन आंनावहाय नैबेनि अनला दा नोंथांमोननो 25 पिस नांगौ ना 30 पिस नांगौ नोंथांमोना आं खालामना हरजोबनो हागोन आरोना बे कालारावहाय गासिखौबो खिन्थु नैबेखौ हाला आरोना बेना पिसा एसेल'मोन नालाय माने बेना माबाया जिया एसेल'मोन नालाय ओंखायनो दा जायहा अर्डार खालामदों बे बिथांमोना मोनबोबाय आरोना बे कालारनि जियावहाय मा डिजाइन खालामहोदों बिस्रा मोनबोबाय आरोना दा बेनो आंनि कालेक्शना फार्स्ट कालेक्शनमोन बियो ओमफ्राय माखासे मोनथाम मोनब्रै थांबाय लन्च जायैनि सिगांनो जायहा लांफैदों बे मोनबोजोब्बाय आरोना लोगोसे नोंथांमोना 4 अक्ट'बरनि उनावहाय नोंथांमोना जायहा आं बेनार लागायखागोन आंनि न'नि बायहेरायावहाय जायहा नुलाङो थाङो फैयो नोंथांमोना हाबलांनो लुबैदोंबा फिल फ्रि हाबलांनो हागोन नोंथांमोना आंनावहाय आरो नायलांनो हागोन आरोना जेबो उसुबिदा गैया खुला नायलांनो हागोन आरोना 4 अक्ट'बरनि उनावहाय आं 4 अक्ट'बरावहाय आं बेखौ गासिबो आं न'आवहाय लन्च खालामगोन नालाय दा गासिबो प्रिपेयार जानायनि उनावहाय आं नोंथांमोननो देखायगोन गासिखौबो दाथ' आङो मोनसे मोननै देखायगासिनो दङ बाट लासैनो बे जाजोबबा आं नोंथांमोननो फुल देखायगोन बियो जाहैबाय आंनि फार्स्ट कालेक्शन्स ओमफ्राय माखासे बिथांमोनाबो जेनेबा फन हरनानै सोंहरो नायनो होननानै दाथ' आङो लन्च खालामथ'वाखै नालाय बेखायनोबो हाजोबा दा आङो लन्च खालामाखै नालाय ओमफ्राय लन्चनि सिगां लांजोबबा आंहाबो ओरैहाय मा खालामनो जायो नालाय ओंखायनो आं दा जेनेबा जाय बिथांमोना फन खालामनानै सोंहरदों फैनो हागोन बाट नोंथांमोना 4 अक्ट'बरनि उनावहाय फैनानै आराम नायफैनो हागोन आरो नायफैनानै आराम लांनो हागोन आरो बासि मानो होनब्ला मेगनजों नायनाया आलादा जायोना आरो नोंथांमोना आंनावहाय जेनेबा गाननानै नायनो हाबाय आरो हामो हामा कालारफोरखौबो गावबागाव मेच खालामना नायनो हाबाय आरोना स' नोंथांमोना फैयोब्ला 4 अक्ट'बरनि उनावहाय नोंथांमोना आरामसे फैनो हागोन आङो बाहेरायाव बेनार लागायना होखागोन दा आङो सेकेन्ड कालेक्शनखौ देखायनो थांगासिनो दं नोंथांमोननो स' नायलांदो ओमफ्राय नैबे जाहैबाय माखासे किड्सफोरनि कालेक्शन उन्दै गथ'फोरनि 2 years 3 yearsफोरनि कालेक्शन बियो नोंथांमोन देखायलांगासिनो आङो नैबे जाहैबाय पार्पलावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन दे बिमा बिफाफ्रा नांगौबा मोजां मोनदोंब्ला एफर्डेबल प्राइसआवनो मोनजोबगोन आरो गासिबो नोंथांमोना साननो हागौ दे गथ'फोरनि गस्लायावहाय बारा एफर्ट्स बारा खस्थ' नाङा होननानै गथ'फोरनि गस्ला बानायनायावसो बांसिन खस्थ' जायहा बानायदों मिथिखागोन एकदम खुसि दं नालाय गथ'फोरनि गस्ला बानायनायावहायबो खस्थ' जायो आरोना गिदिरफोरनियावथ' दसेनो खालामो दसेनो जोबो सानसेयावहाय 15-20ता पिस मोननो हायो सानसेयावहायबो गथ'फोरनिया एकदम माने बिनिया 1 घन्टा नांगौबा गथ'फोरनिया 2 घन्टा नांगौ बिदि जायो टाइमा बेहायबो सेम बिसिबां जि थांदों बेहायबो सेम बिदि थांदों दे फिसा होननानै बेथ' फिसासो ओरैनो जायो बिदि नङा बेहासो बांसिन खस्थ' दं आरो फिसायासो नै बेखौ बे बाथ्राखौ खेवनानै नोंथांमोना गाननो हागोन रेट्रोप नङा बेनिबो अपसन दङ ओमफ्राय किचनावहाय खाग्रा दङ आरो किचनाव खाग्रा दङ आरो बे थांबाय मोनसे ओमफ्राय नैबे दङ येल्ल' कालारावहाय बेबो नै बिदिनो सेमनो नायनो हागोन बेनाबो किचनाव खाग्रा दङ ओमफ्राय बे बुदांखौ नोंथांमोना खेवनो हागोन आरो खेवनानै गाननो हागोन खस्थ' जायो सोरबा माने बोरैबा मोनो नालाय गानो ओंखायनो बेखौ गुदामखौ दोन्दों आरोना खर'जों सोनो सोरबा माबायो उसुबिदा मोनो बेखायनो गुदाम दोनबाय आरो फ्रिनो सोनो हानायनि ओमफ्राय नैबे जाबाय सिम्पोल डिजाइन बेबो नायलाय गथ'फोरखौ गानबा जा किउट नुगोन नालाय बे सिम्पोल डिजाइन ओमफ्राय 2 years 3 yearsनि थाखाय दे ओमफ्राय माखासे कालेक्शन फैबावगासिनो दङ बेखौ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ देखायगोन गथ'फोरनि कालेक्शनखौ दे जा मोजां बानायहोदों आङो
नैबे जाहैबाय चुटकु नेलाय खाग्रा गोनां दे बियो नेलाय खाग्रा गोनां 2 years 3 years फोरनि थाखाय 2 years नि थाखाय आरो नेलाय बे टप जाबाय आरो टप फिसा टप जाबाय बियो फिसा टप नोंथांमोना बेखौ लंपेन्टफोरजों गाननो हाबाय आरो ना प्लाजो फिसा फिसाजों ओमफ्राय बियो जाहैबाय पिंक कालार बेबायदिनो सिम्पल बिबो नेलाय पिंक कालारावहाय सिम्पल बियो ओमफ्राय नैबे दङ बेबो चुटकुखौ खाग्रा आरो ना खाग्रा लाइक व्हाइट कालारनि आरो बेबो खाग्रा बोथ साइडनि नेगा एखे आरो ब्लु ब्लु ओमफ्राय नैबे दङ पिंक कालारावहाय नै फ्रक फिसा फिसा फ्रक मोजां मोनदों आं डिजाइनखौ ओमफ्राय खालामहोबाय आं ओमफ्राय नैबेबो व्हाइटआवहाय टप मोजांथार एकदमबारे नोंथांमोना सोरबा फसायदोंबा गथ'फोरनो फिसाफोरनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन गासिबो ओमफ्राय गासिबो सोंहरदोंमोन आंनावहाय अनलाइन जागोन ना जाया होननानै गासिबो अनलाइन जाजोबगोन पार्सेल हरनाय जागोन जुदि गोजाननिबा जेबो उसुबिदा गैया पस्ट अफिसफ्रावबो हरनो हायो एबा बासजोंबो हरनो हायो बासजों हरबाथ' सानसेनो मोनहैबाय आरो सानसेनो सहैबाय आरो नोंसिनावहाय पार्सेला ओमफ्राय पस्ट अफिसफोरजों हरबाथाय सानब्रै सानबा 6 दिनफोरखौनो हमना लाखा आरोना एसे गोबाव नांगौ बिसोर माने पार्सेलफोरखौ बुथुमनानैसो लाङो नालाय ओंखायनो गोबाव नांगौ जायो आरोना दा बेनोसै आरोना गथ'फोरनि कालेक्सना ओमफ्राय माखासे फैबावगासिनो दङ बिराद मोजां नोंथांमोननो आङो नेक्स्ट भिडिअ देखायनोसै जामोन नै खिथाव खाग्रा गोनाङा बे दङ खिथाव खाग्रा गोनां दे बियो नैलाय ओमफ्राय नैबेबो खिथाव खाग्रा गोनां गोथां कालारनि ओमफ्राय नैबेबो व्हाइट कालारनि नै खिथाव खाग्रा गोनां नैलाय ओमफ्राय बेबो पिंक कालारनि नै खिथाव खाग्रा गोनां नोंथांमोना नैबे कालारखौ बिराद डिमान्ड खालामदोंलै खिन्थु बे शीटआ बारा गैयामोन नालाय आंनावहाय स' एभेलेबल नङामोन आरोना बियो ओमफ्राय दा व्हाइट कालार पिंक कालारावहाय रेड कालारावबोहाय नैहाय किचनावहाय माबा दङ ओमफ्राय किचनाव खाग्रा नैबे येल्ल' कालारा माबासो दे चक बिसोर चकजों बोयो नालाय बेखौ नोंथांमोना सुनानै गाननो हागोन दे जेबो उसुबिदा गैया आरो नोंथांमोना माबादोंबा बेलेग पिस मोनगोन बेहाय बे गुफुरावहाय बेलेग पिस मोनगोन नोंथांमोना दा बियो खाग्रा गोजा आरो मासे फसायदोंबा आलदा शीटफोर बानायहोनो हागोन आंनावहाय शीट दङ बे शीटखौ नोंथांमोननो आङो हरगोन आरोना नोंथांमोना आं अर्डारबो लानो हागोन नालाय बेखायनो कालारावहाय नाय पिंक कालारनि बियो पिंक कालारनि ओमफ्राय नैबे जाहैबाय नालाय ब्लेक कालारनि खिथुना एसे दिप काटिं माने अबेबा जेनेबा जोङो अबावबाफोर थांबा एफा दिप काटिंफोरखौबो गाननो हाया नालाय स' आं मिडियाम खालामना होदों आरो एफा गोजौबो नङा एफा माबाबो नङा आरोना गोथौबो नङा गाहायबो नङा ओमफ्राय माने अबावबा थाङोना अकेसनफ्राव मोजां अकेसनफ्राव थांबा बिदि हंला हंलि गाननो बायो स' बेखायनो बिदि बानायदों आरो नायलाय खिथुथिं बेना ओमफ्राय बेना नै खिथुथिं बेना एसे स्कुवेर खालामना होदों नै स्कुवेर बेना गल बेना एसे स्कुवेर टाइपनि आरोना नालाय दिप काटिंआ बिदि आरोना ओमफ्राय बेना नै खिथुना बिदि सिगांना बिदि आरोना ओमफ्राय नै बे ब्लेकआव आरोना बे ब्लेकआवहाय बिदिनो खिथुनि नैबे सिगांनि बे खिथुननि नैबेबो सिगांनि नैबेबो खिथुननि बे स्कुवेर बे सिगांनि बे खिथुननिलाय नोंथाङा नायनो हागोन आरोना कालार्सफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना कालार्सफोरखौ नायनो हागोन एभेलेबल जाजोबगोन स्टकआवहाय नोंथांमोननि थाखाय फ्रेश कास्टम खालामना हरजोबगोन दे बे गासिबो माने 34 36 गोजा बियो गासिबो 34 36 गोजा अबेबा साइजआ आलदा आलदा आरोना ओमफ्राय नोंथांमोना बांसिनथ' 32फोरखौनो गानो खोमा मिडियाम साइजफ्रा 32 30 34फोरखौसो गानो खोमा नोंथांमोननि थाखाय नांगौबा कास्टम खालामना हरजोबगोन दे